खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनानै लाहरबाय दिनैनि बे भिडिअ आङो देग्लायनि गोदान सरकारनि मन्थ्रिफोरनि सायाव मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुना अलाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नोंथांमोना मिन्थिखागौ हादोराव थांनाय गुजुन खालार खालिनिफ्राय थामथि खेबनि थाखाय बिजेपि दैदेननाय एनडिए दोलोआ सरकारखौ दाफिनबाय थांनाय 18थि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलो महरै 240 मासि देरहानानै एनडिए महरै जथायै 290 मासि देरहानो हानानै हादराव फिन एनडिएआ सरकारखौ दाफिनबाय थिग बेबादिनो थांनाय 9 जुन 2024 इं खालार खालि राष्ट्रपति भवनाव गोबांथार सुबुं आरो गुबुन गुबुन हादरफोरनि गाहाय दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार महरै समायखिराखौ लायो बिथांजोंनो लोगोसे थामथि खेबनि एनडिए सरकाराव केबिनेट मिनिस्टार आरो स्टेट मिनिस्टार मोनगोन एमपि बिथांमोनाबो समायखिराखौ लायो समायखिराखौ हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांजों लाहोयो समायखिरा लाखांनायनि सानसे उनखालि थामहिनबा 10 जुन 2024 इं खालार खालि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मन्थ्रिफोरनि मोनसे केबिनेट लेंनानै सोर मा बिबानखौ मोनगोन बेखौ राननानै होनाय जायो देग्लायनि बे सरकाराव सोर माबे बिफाननि मन्थ्रि जाखो बेखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसे भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव फैदो दानिया देग्लायनि बे गोदान सरकारनि मन्थ्रि बिथांमोननि मुं आरो बिथांमोननि बिबानफोरखौ मिन्थिनानै लानि गिबियावनो दङ प्राइम मिनिस्टार थामहिनबा गिबि मन्थ्रि महरै नरेन्द्र मदि आरो बिथांनि आखायावनो एटमिक एनार्जि आरो डिपार्टमेन्ट अफ स्पेसआ दङ डिफेन्स मिनिस्टार हिसाबै राजनाथ सिंहआ दङ राजनाथ सिंह बिथाङा थांनाय खेबनि सरकारावबो डिफेन्स मिनिस्टार हिसाबैनो दंमोन हम मिनिस्टार थामहिनबा नखर मन्थ्रि हिसाबै अमित शाह बिथाङाबो थांनाय सरकाराव नखर मन्थ्रि हिसाबैनो दंखायोमोन ब्रैथियाव दङ रड ट्रेन्सपर्ट आरो हाइवे मिनिस्टार बिथाङा नितिन गडकारि हेल्थ मिनिस्टार थामहिनबा सावस्रि बिफाननि मन्थ्रि हिसाबै जगत प्रकाश नाड्डा जेपि नाड्डा होननानै जायखौ जों मिन्थियो बिथाङा बिजेपि दोलोनिबो आफादगिरि एग्रिकालचार एन्ड फार्मार्स आरो रुरेल डेभेलपमेन्ट मिनिस्टार हिसाबै शिवराज सिंह चौहान फाइनेन्स मिनिस्टार थामहिनबा रांखान्थि मन्थ्रि हिसाबै निर्मला सीतारामन बिथाङा थांनाय सरकारफोरावबो रांखान्थि मन्थ्रि हिसाबैनो खामानिखौ मावबोखादोंमोन फरेन मिनिस्टार एबा बिदेश मन्थ्रि महरै डक्टर एस जयशंकर पावार मिनिस्टार आरो हाउसिं एन्ड आर्बान अफेयार्स मिनिस्टार महरै मनोहर लाल खट्टर हेभि इन्डास्ट्रि मिनिस्टार आरो स्टिल मिनिस्टार महरै एच.डी. कुमारस्वामी मिनिस्टार अफ कमार्स एन्ड इन्डास्ट्रि थामहिनबा बेफार फालांगि आरो उद्योग मन्थ्रि हिसाबै पियुष गोयल मिनिस्टार अफ एजुकेशन सोलोंथाइ मन्थ्रि महरै धर्मेन्द्र प्रधान मिनिस्टार अफ माइक्र' स्मल एन्ड मिडियाम एन्टारप्राइजेस महरै जितेन राम मांझी मिनिस्टार अफ पन्चायत राज आरो ना जिब जुनार बिफाननि मन्थ्रि महरै राजीव रन्जन सिंहा थामहिनबा लल्लन सिंह मिनिस्टार अफ पर्ट्स शिपिं एन्ड वाटारवेज थामहिनबा बन्दर जाहाज मन्थ्रि महरै जोंनि आसामनि सर्बानन्द सन'वाल थामहिनबा बिथाङा थांनाय खेबनि सरकारनि समावबो बे एखे बिफानावनो मन्थ्रि महरै खामानिखौ मावदोंमोन दा दं ससियेल जास्टिस एन्ड इम्पावारमेन्ट मन्थ्रि हिसाबै डक्टर वीरेन्द्र कुमार सिभिल एभिएसन मिनिस्टार महरै सिभिल एभिएसन मन्थ्रि हिसाबै किन्जाराप्पु राममोहन नायडू कन्जुमार अफेयार्स फुड एन्ड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन मन्थ्रि आरो मिनिस्टार अफ निउ एन्ड रिनिउएबल इनार्जिनि मन्थ्रि महरै प्रह्लाद जोशी ट्राइबेल अफेयार्सनि मन्थ्रि हिसाबै जुएल अराम टेक्सटाइल मिनिस्टार थामहिनबा दानाय लुनायनि मन्थ्रि महरै गिरिराज सिंह रेलवे मिनिस्टार थामहिनबा रेल मन्थ्रि इनफरमेसन एन्ड ब्रडकास्टिं आरो इलेक्ट्रनिक्स एन्ड इनफरमेसन टेक्न'लजिनि मन्थ्रि महरै अश्विनी वैष्णव कमिउनिकेसन मिनिस्टार आरो नर्थ इस्ट डेभेलपमेन्ट मिनिस्टार थामहिनबा सा सानजा भारत जौगाखां मन्थ्रि महरै ज्योतिरादित्य एम सिन्धे मिनिस्टार अफ इनभाइरनमेन्ट फरेस्ट एन्ड क्लाइमेट चेन्ज आबहावा हाग्रा बिफाननि मन्थ्रि महरै भुपेन्द्र जाधव कालचार एन्ड टुरिज्म मिनिस्टार महरै गजेन्द्र सिंह शेखावत वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट मिनिस्टार थामहिनबा आइजो आरो गथ'सा जौगाखां मन्थ्रि महरै अन्नपुर्णा देवी पार्लियामेन्टारि अफेयार्स आरो माइनरिटि अफेयार्स मिनिस्टार मन्थ्रि महरै किरेन रिजिजु पेट्रलियाम आरो नेचारेल गेस मिनिस्टार पेट्रलियाम मन्थ्रि महरै हरदीप सिंह पुरी मिनिस्टार अफ युथ अफेयार्स एन्ड स्पर्ट्स थामहिनबा गेलेमु मन्थ्रि महरै डक्टर मनसुख मान्डभिया मिनिस्टार अफ कल एन्ड माइन्स महरै जी किसान रेड्डी आरो फुड प्रसेसिं इन्डास्ट्रि मिनिस्टार महरै चिराग पासवान फ्रेन्ड्स गोजौआव जिखिनि मुंफोरखौ आं मख'बोबाय बिथांमोना थामथि खेबनि जि एनडिएनि सरकार बे एनडिए सरकारनि केबिनेट मिनिस्टार महरै बिथांमोना समायखिरा लाबाय लोगोसेनो बिथांमोना मिनिस्टार हिसाबै खामानिखौ मावसिगोन आरो बे केबिनेट मिनिस्टारफोरनि अनगायै जिखिनि एमपिफोरा बै सानखालि मिनिस्टार महरै समायखिरा लाबाय दा बै बिथांमोनखौ स्टेट मिनिस्टार महरै बिथांमोननो बिफानफोरखौ राननानै होनाय जायो